दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साफ्रोमबो बर' रायजो राजा बिथांमोननिसिम बर'नि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि जि मुंख्लं सान बेनि गासैबो रायजो राजानिसिम गोजोन हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइनिफ्राय गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय हाबाफारि मावबाय थादों आरो 2007 मायथाइनिफ्राय बर' फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ मोनहोनो थाखाय बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोरखौ मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनाय जौसिन नाम्बारनिफ्राय लानानै 10थि मासिसिम कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था दुलाराय बर' फरायसा होबोबाय थायो। बेबायदिनो गुबुन बोसोरनि बायदि देग्लाय 16थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था 2022 बेखौ जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल दख'रानि जांख्रिखां फोथाराव फैगौ 14 जुन 2022 खालाराव खुंफुंनो थाखाय थि खालामनाय जादों। बेखायनो बे हाबाफारियाव साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि लोगोसे फोरोंगिरि आरो दिथागिरि बिथांमोनखौ बयखौबो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खावलायदों। बे कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव गासै 13 फरायसाफ्रा मोननो हादों। दा बिदिनो सेथि मासियाव 2 फरायसाफ्रा मोननो हादों। दीपक बर' बिथाङा बाक्सानि, मनदीप बर' बिथाङा उदालगुरिनि, गासै बिथांमोना 97 जौखोन्दो मोननो हादों। नैथियाव मोननो हादों बोसोनगिरि बसुमतारी बिथाङा क'क्राझार UN एकाडेमिनिफ्राय गासै 95.83 जौखोन्दो मोननो हादों। थामथियाव मोनदों दीपज्योति बसुमतारी बिथाङा 94 जौखोन्दो मोननो हादों, बिथाङाबो क'क्राझार जिल्लानिफ्राय। ब्रैथियाव मोननो हादों रंजालि खेरखातारि बिथाङा बाक्सा जिल्लानिफ्राय, बिथाङा 94.50 जौखोन्दो मोननो हादों। ब्रैथियावनो आरो अन्जु बसुमतारी बिथाङाबो बाक्सा जिल्लानि, बिथाङाबो 94.50 जौखोन्दो मोननो हादों। बेजों लोगोसे बाथियाव मोनदों जिनजेरि बर' बिथाङा बाक्सानि, बिथाङाबो 94.33 जौखोन्दो मोननो हादों। दथियाव दङ जयास बसुमतारी बिथाङा 94 जौखोन्दो मोननो हादों, बिथाङाबो बाक्सा जिल्लानि। स्निथियाव दङ जुगामि बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानि, बिथाङा 93.83 जौखोन्दो मोननो हादों। दाइनथियाव दङ उपमा बर' बिथाङा 93.50 जौखोन्दो हादों, बिथाङा बाक्सा जिल्लानिफ्राय। मौसुमि सोरगियारि बिथाङा 93.33 जौखोन्दो मोननो हादों, बिथाङाबो बाक्सा जिल्लानिफ्राय। बेनिफ्राय 10थि मासियाव जोंहा 2 फरायसाया मोननो हादों। किरात बर' बिथाङा बाक्सानि 93.17 जौखोन्दो मोननो हादों। रहित सोरगियारि बिथाङा बरपेटा जिल्लानि 559 नाम्बार मोनना बिथाङा 93.17 जौखोन्दो मोननो हादों। दा देग्लाय बर' बिजोंजों फरायनानै गासै दासिम 1977 फरायसाफ्रा गिबि थाखो मोननो हादों आरो बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो गावनि बिमा रावा बर' नङा नाथाय बिथांमोना बर' बिजोङाव फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसारनाय जों 3 फरायसा जों मोनदों। दा बे 3 फरायसाखौबो जों बे जानो गोनां जि 14 खालाराव जानो गोनां जि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मान बावनाय हाबाफारि, बेयाव बिथांमोनखौबो जोङो बरायनाय आरो मान बावनाय खालामनाय जागोन। दा बेखायनो गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ लोगोसे गामि दैदेनगिरिजों लोगोसे साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनो खावलायनाय जाबाय।